गुड मर्निं बयनिसिमबो दिनैनि ब्लगा फुरा फुंनिफ्रायनो स्टार्ट जाबाय आरो ना गाइस माने जोंहा दिनै शर्ट राइड दङ दा जोंहाथ' क'क्राझारावसो थाखायो नालाय ओमफ्राय जों दा क'क्राझारनिफ्राय बङाइ फारसे थांगोन आरो ना बिनिफ्राय बङाइआवसो लाइनाबा जागोन ओमफ्राय बिनिफ्रायसो राइडआ स्टार्ट जागोन आरो ना जों दा बङाइ फारसे थांगोरसै आङो लोगोफोरखौ लोगो हमगोरसै ओमफ्राय बिनि उनावहाय सिदा थांसै आरोखि ना गाइस होमबा डाइरेक्ट मट' ब्लगिंआव थांसै गाइस नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था फुरा एसे मोजां नांगोन आरो ना गाइस दिनै ज' माने राइड मारिनाय नुगोन दिनै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फारियै होमबा डाइरेक्ट मट' ब्लगिंआव लोगो मोनगोन गाइस थुदो थ' गाइस जों दा बङाइ फारसे थांग्रोसै ओमफ्राय बिनि उनावहाय डाइरेक्ट लाइन आप जाहैनोसै आरो ना गाइस लाइन आपआ 9टानिफ्रायनो होनदों आरो ना थ' जों थांग्रोसै गाइस दा लोगोफ्राबो नेगासिनो दं गाइस जोंना लोगोफोरा फैजोबो जोंना थांसै आरो ना जोंहा Thôi sip. Apa roga. Oh rog. Oh step. Kau sih gedung. Rog, kau sih gedung. Tolas sudah. Tolas tuh. दा जाजोबखाबायानो बारा गैला गाइस मानसिफ्राबो दंजोबो बायनो मासिगाव जाबावगोन सार जानोसै र' थांसै जाखासिगोन जाबायानो नै गाइस जोंना बाहाय रेजिस्ट्रेसन सोलिगासिनो सरबावहाय रेजिस्ट्रेसन खालामो माने दा सार्टिफिकेट मोनगोन आरो ना गाइस लिरखांबाय आंबो दा दसे उनाव ओंखारलांसै रेजिस्ट्रेसननि खामानि सोलिगासिनो नै राइडारफोरसो दंफैजोबो सफैजोब्बायानो फैसै ना गारि दे आंना गाइस गारिया माने एसे प्रब्लेम जादोंमोन आरो ना माने दाख्लै सेन गोदान लागायहोनायाव बे माबा मोनसे पिन थायो ना माने बेखौनो लागायना हराखैमोन आरो ना माने आं आलदा ब्रेन्डआवसो बानायहोदोंमोन ना ESD श'रुमावसो बानायहोदोंमोन आं सेन सोलायनायखौ बेहायनो मोनसे बुस्थुखौ सोना हराखै आरो ना ओमफ्राय मबाइला फुरा लिक जाजोबदोंमोन दहाय दासो गोसोखौ मोजां मोनदों आरो ना गाइस नङाबाथ' थांना सानबायमोन आङो गोसोखौनो मोजां मोना ना बिदिबाथाय गारि प्रब्लेम जाबाथाय आरो एथ' गोजान थांनांगौ जेनेबा लामाफ्राव माबा मोनसे जाबा एसे प्रब्लेम जागोन साननानैनो थांला नामा सानदोंमोन आरो ना ओमफ्राय दा गोसोखौ मोजां मोनो आरो ना गाइस आरामसे थांनो हासिगोन जेबो नंला गाइस आइसुसु बेयाव लाइनाबो जाबाय थाबाय नै गारिया बुरजा जाबाय नै बेहायबो रेजिस्ट्रेसननि खामानि सोलिगासिनो आरो ना गाइस दा रेजिस्ट्रेसन जोबबाथाय डाइरेक्ट थांसै বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টছৰ পৰা হৈ থাকে বঙাইগাঁৱৰ ফাৰ্ষ্ট টাইম হ'ব আমি ইয়াতে কিছুমান আদাৰ প্ৰ এক্সপি ইভেণ্টছ কৰিছোঁ কিন্তু ৰাইড ফাৰ্ষ্ট টাইম হ'ব চ' আই হোপ ৰাইডটো আমি ভালকৈ এক্সিকিউট কৰিব পৰা যাব সেইটো অলপ ফ্ৰী আমি 100লৈকে টানিব পাৰিম আকৌ যেতিয়া আমি বৰপেটা ৰোডৰ পৰা ভিতৰত সোমাম তেতিয়া স্পীডটো অলপ কমাই দিম গাঁও এৰিয়া থাকে বহুত মানুহ চানুহ बेबायदि नालाय नामा नै दा फाइनालि जाबायानो नोंथांमोना नायनो हागोन नै जोंना राइडारफ्रा रेडि जाबाय राइडारफ्रा गासिबो फाथिबायानो गाइस जों दा थांसिगोन आरो ना डाइरेक्ट थ' गाइस जोंना दिनैनि बे ब्ल'गानो बिट खालामगोन ब्र' आरामसे ना सेफ राइड थ' जोंना नै दा स्टार्ट जाबाय थांजेनबाय जोंना गासिबो ओंखारजोब्बायानो
फैनानै बल फैना मोनफैबाय आरो ना गाइस ओमफ्राय राइडार्सफ्रा ब्रेक लाबाय ओमफ्राय लाखिफैथ'बाय दसे आरामनो ओरैबायदि मेंबोबाय गाइस माने बारा ओरै सानजानिफ्रायसो सोनाबा बारलांदोंमोन आरो ना ओमफ्राय जों ओरै सानजासो फैबाय नालाय ओमफ्राय गाज्रि मेंबाय आरो ना माथो होनबावनो आखाइफ्राथ' नै सोलोमथाब जोबखाबाय दसे बाव लाखिथ'बाय आरो ना गाइस माने खार दंमोन ना नैलाय नै दासो सफैदों गाइस ओमफ्राय बिसोरखौ नेदोंमोन आरो ना ओमफ्राय बिसोरखौ नेदावदाव ओमफ्राय दसे थादोंमोन बाहाय केनेका लागिसे मोजां ना थ' गाइस होनबा जोंना लकेसना बेयाव नङा ओमफ्राय जों बेनिफ्राय थांबावसै आरो ना जोंना लकेसना जाहैबाय जोंना मानास नेसनेल पार्कआवसो जोंना नै स्टार्ट जाफिनसै Mana sih bikin mana ada bikin dulu ya bro lokasi siapa finaलै Manas di Sirong biar guys pas location udah apa itu sudah celina ini बे मानास नेसनेल पार्क खाथिसिम ओमफ्राय जों दा नैबे मानास दै सेराव दङ नै जों बाव दा आराम फट' सेसन फट' शुट खालामनो नागिरदों आरो ना सान्दुङा आजां आजां गाइस माथो होनबावनो गोलोमदै गजोब्बाय दुगैनो लुगैखाबाय आरो ना गाइस दा बायदियाव राइड खालामजायालै गाइस ओरैबायदि गरम जायो आलदा गरम गाइस आलदा गरम दैयाव बारसोनो लुगैसो जाखाबाय आरो ना दैखौ नुनानै जोंना ब्र'आ फट' खेबजादों आंबो मोननैसो फट' खेबजासै गाइस ओमफ्राय बिनि उनावहाय जाबोलांसै बेयाव बार थानो हानाय नङालै गाइस बे बिफांबो गैया माबो गैया ओरैबायदि सान्दुं माथो खालामबावनो आलदा दै सेराव थांनानै बिसिनि देखायोना गाइस दैया हिटलै गाइस जोंनिथिं बिदि दैयानो गैला आरो ना हरै सरलपाराल'सो दङ बेबो बेसेबांबा गोजानावसो दाथ' नै हिट दांनायनायसैलै सेरावबा गुसुआ बरियालै बाव गाखोजानाय नङालै ब्र' मावगोन ना बियो नै जिन्ज्रि होनायल' फिसा फिसानो मोजाङानो दैया आरो ना दा लेंबाय नै थांसै आरो ना साहा बागानाव हाबबाय आरो ना गुसु सोलिनो थाखाय साहा बागाननि ओरै लामाजों हाबबाय मोजां गुसुथारलै गाइस साहा बागानाव लाखिफैबाय आराम फट'शुट सोलिगासिनो ओरैहाय आइसुसुनिफ्राय guys ya
नेसनेल पार्कआव इन्टार जाबाय जों मानास नेसनेल पार्क तो गाइस नै जोंना बेनो फाइनाल लकेसनावहाय मानास बे मानास दैनि बे पिकनिक स्पटआ सफैबाय दा जों दा बिनिफ्राय आरामसे ओंखाम जानानै लान्च खालामनानै थांसै आरो ना तो गाइस जोंनि दा फाइनाल लोकेसनाव मोनफैबाय आरो ना गाइस माने जोंना दिनैनि बे राइडनि फाइनाल लोकेसनानो जाहैबाय बे पिकनिक स्पटआनोमोन आरो ना मानास पिकनिक स्पट ओमफ्राय जों दा सफैजोब्बाय गासिबो राइडारफ्राबो सफैजोब्बाय नै दै सेराव आरामसे दा दुगैसै आरो ना दुगैखांनानै ओमफ्राय ओंखाम जानोसै ओंखाम मोनजायो होन्दों आरो ना गाइस उखैनायाबो जाखाला ना मा होनो ब्र' उखैजोब्बाय ना मोजां अन्थाइ बारिजोबलै गाइस बिफां फांसेबो गैखाया थेवबाबो बार बारबोदों आरो ना गाइस बिफां फांसेबो गैया थेवब्लाबो बारा खोलो खोलो बारदों सान्दुङा अभार जाबाय गाइस दसे दुगैनांसिगोन गाइस जों लकेसननिफ्राय थांफिन नागिरबाय जों दा ओमफ्राय दा जों ओंखाम जाहैसिगोन आरो ना गाइस बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय फुरा ओंखाम जाखांनानै फुरा थांफिनसै आरो ना न'आव गाइस दिनैनिफ्राय दा एसेल'खामोन आरो ना बयबो हाबलांजोब्बाय आंनिबा बे सोरबा बर' मानसिनिनो आरोना बे रिजर्टआहाय नै गासिबो बर'नि जोब आरोना पिकचारफोरा सिङाव हाबलांसै आरोना सिङाव दा जाग्रा जायसै हाबलांजोब्बाय गासिबो फुरा हिट आरोना गाइस पार्कफोर बायदि आरोना रिजर्टआनो पार्कफोर बायदि हिट हटेला दामिलै गाइस भिउफ्राबो नै जाग्रोसै गाइस जाग्रोसै फैसिजोब्बाय ओइ नासिब जासिबनांगौ गाइस मेंसिजोब्बायना फुरा दिनै 200 किल'मिटार राइड खालामनानै आसल खालामनाय मेंसिजोब्बाय जासिबनांगौ सार ओइ खनबा दामि नै गाइस जाग्रायाव चिकेन दं चिकेन ओमफ्राय नै लेबु दंजोबो गाइस ओइ जों बर'फ्रा साम'सजों जायालै गाइस बेखौ दोनथ'नांसिगोनसो नांला बेफोरखौ मालायो जों बर'सो गाइस साम'सजों जाया जों आखाइजोंसो जायो लाबोसिजोब्बाय होमबा ब्र' नै थाइबें दंजोबो माने औ जानाया फ्रियावमोन आरोना गाइस राइडनि नामै ओमफ्राय थावा जों सोनांगौ आरोना गाइस होमबा जों जागासै गाइस फैसिजोब्बायमोन नालाय जाबाय गाइस बिराद जाबाय फुरा गोजौनिफ्राय भिउ सारो भिउ होनबा बेफोरसो गाइस हटेला बेनो ओमफ्राय ओरैजाय फुरा हमस्टे मोनजोबगोन आरोना बेयो मोनसे रिजर्ट बायदिसो आरोना गाइस ओमफ्राय बैथ' नेसनेल पार्क एरिया गोलैबाय आरोना बैयो मानास नेसनेल पार्क ओरै बे हाइरड दं ओमफ्राय बेनि ओरै साहाजों नेसनेल पार्क गोलैबाय आरोना गाइस बारा गिदिरलै गाइस फैनानै थांफिननो बारायलायबाय गाइस मोजां बयबो जाखांजोब्बाय नै बरिया आरोना गाइस हटेला मेंसिजोब्बाय ओमफ्राय दाथ' थांफिननांसिगोन आरोना गाइस दिनैनि राइडआ एसेल'खामोन आरोना गाइस